नैबे वारफारा गामियाव दैज्लां बायदि माइ गायदों, बर' माइ गायदों। एसे लाम दुब्लियाव बुंनो थाङोब्ला हा सोन थाबांलिया, बयबो माइ गायनाय जासोबाय। मानोना बिथांमोननो नांगौ गोबां इनकाम आरो हाया गोग्लैसोनानै थायो। बेखायनो बेफोर हाखौ गोसो होनानै गायगासिनो दं आबादनि बिगोमा बिथांमोना। नैबेलाय ट्रेक्टर, दा बेबायदि आबाद दैखांनाया जोबोद मोजां जादों। नोंथाङा मा गामिनि मानसि? आं वारफारा गामिनि। वारफारा गामिनि। नोंथांमोननि दुब्लियाव इसिबां जों माइ गायदों, बोरै मोन्दों गोसोखो? जों गोसोआव खुसि मोनदों। गोजोन मोन्दों? गोजोन मोनदों। आरो बेफोर माइ गायनायनिफ्राय मोजां फिथाइ मोननो हायोना? मोजां मोनथारो, खुनु उसुबिदा गैया आरो। नुनायावहा दै सारनायनि खुनु राहा गैया, नाथाय सेल'फोरनिफ्राय मेचिनजों दैखांनाय नुदों। दा बेयाव गोबां खरस गैया होमबा? खरसा दङ। बे खरसखौ सहैनो हायोना? हायो, खिन्थु सरकारनि मानसिया सुबिदा होनायबा गाहाम जागौमोन आरो। सरकारा जेबो सुबिदा मोनाखै? मोनाखै, बिदि सुबिदाखौ। थेवबो गाव गोसो बायदि गायदों आरो जि गरसे लाबथासै। दा सोनानो गैला होनबाबो बुंजासिगोन। सोन गैला। मा मा गायदों? माइ गायदों, माखै गायदों? आरो मैगं थाइगं खालामदों? खालामदों। दा बेबायदि गोसो होनानै गायोब्ला जोंनि हादोरा एसे दावगागोन आरो न'खराबो दावगागोन, गथ' गथाय फरायनायावहा मदद जागोन। दा बेबायदि बोसोरफ्रोमबो गायबाय थायोना? बोसोरफ्रोमबो गायो। दा माइखौ बबेहा फानो बिथांमोना? बै बाङालिफोरा कालेक्सन खालामना लांफायो, जों मार्केटावबो फानो। बेफारिफोरा न' फैना लांफैयो? न' फैना लांफायो। मोजां दाम मोनोना? मोजां दाम मोनो। आगोल जों बाजाराव लांबा आगोल खरसाबो दङ माहाय माला। आदसा थेला भारा मानि जानाय बाजार हिसाबै नोंथांमोननि बहा मा मा बाजार दं? बिथि आपुनार टांनि दङ, कालाइगाव दङ, आरो बिथि आपुनार कुबेरआलि दङ, आम्बासक दङ, आरो भकतपारा बाजार दङ। फानो आरो थारमाने बेफोर बाजारावहा फानहैनाय जायो। दा बिदि हिसाबै बेवहा आरो मा मा आबाद मावबावो? ओरैनो मैगं थाइगं मावो। मैगं थाइगं मावो। आरो बेनिफ्राय गरम मावो। आरो सिजोनाव माइनि सिजोनखौ माइखौनो मावनोसै। आरो ओरैनो फुख्रिफोरबो दं, मोसौ मैसो फिसिनायबो दं। दंफां लाइफांबो गायो। माने न'खरसेया जा आबाद मावो बेफोर आबादा बांसिनानो दङ होनबाबो गोरोन्थि गैया आरो। गोरोन्थि गैया। साबायखर।